ओरैजाय एन्जर खुरनाय नुदों नै गोदानथार नै एसेल'थार सुवादै बेखौ जावदो फुराना दंबाबो अखौ जावनो बेबो नै एसेल'थार सिन्था गैया दानो मोनगोन नै एसेल' खुरथारदों नै बबेथिंबा मोनथारनोसै जोंहा औ बासा फिसासान्दां फिसाबाबो सावना जागोनलै ओइलै माबा मावनायबो दोनदां मोनबाय हनै लान्जायाबा नों सिखाजों एरहर ओइ अरगोन उदैयाव थिफुगोन ना वाव गिदिर वाव सिथारथ'नाङा दे मोनलायबाय नै आदैजों मादैजों एन्जर जावनानै मोनलायबाय सावनानै जानोसै आरामनो सावनानै जायोना एवनानै जानो आदै एवबाबो दरनै गोलैगोनथ' गिदिरथार मुला बिदोमाय एसे एवनो लांसै लोगोफोर आङो नै जोंहा एन्जर सावनाया जाबायानो आदाया माबा एवनानैसो जानोसैनो आलुखौ एवनानै लाग्रोबाय नै आंना ओरैनो मुला बिजौआ मोनबाय मुला बिथराया आं बिदिनो गोथांसो जानो मोजां मोनो एसे हाफ बयलबासो एन्जर एवनोसै लोगोफोर एन्जर मेरला बिमा फिसा थाखानिया गिदिरानोमोन दे एन्जरा बुरजायानो ओंखारदों दहाय एवनानै दोननाय आलुखौ होसनबाय आङो एसे एवनानै हायना मुलि होनोसैलाय नै हायना मुलि आं एन्जरावहाय अन्थाइ बाजाब होआबा एन्जर बेदर बायदि मोनजायाहाय एन्जर होथारनांगौ माबा अन्थाइ बाजाब होथारनांगौ आंना बारा गोबाव संबा मेनल'ल' मोनजायोहाय हेल' सोनाफोर मादैया नै जानायाव लोगो हमलायबाय ओंख्रिया अन्थाइ बाजाब आलु एन्जर ओमफ्राय दालि जहल संबाय बानलु थायनै सावनाय ओमफ्राय मुला बिदोमाय भाजा एवबाय सोनाफोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो जोबजासिम नायना होबानो जाबाय मादैनि चेनेलखौ ओंखामजों जानो बायो बिराद गोदै गोथाव जादों मोनजोबाखै खाम गोदै गोथावबा मुलाखौ लायाखै नोंथांनिखौ बिराद गोथाव मुला बिदोमाया गुदुं जोब आख्रमन होथारनोसैलाय ओमफ्राय एन्जर लान्जाय दंमोनलै जि गुदुंब्रा
ना 그냥 연출란 제코 yummy boleh ada kau enjoy ni lanjai leaf tu lagi per rồi cái thôi không enjoy ra đồn theo là các bạn má lên không cả cô đi mình lấy bàn vạ lọc cái thôi là không Seorang main fans ada gambar gini, jadi dalam kayak 반누고 나바다 반누고 만 청내야 lagi ber 이라 그 터자ye 그대 그 차 그 터자 그 청난 자는 serba gede level bauเลยบนเต็มบ่ากระทบจักรดังsecara enjor saya ang nuhum nane horbal kukra iri ani kundang কিন্তু চালা মালা লেট্রাম জাম্বাই আং দুজঙ্গা जावनाय गुसुमु गोथाव मोनो एन्जरनि गोथावानो बोरैबा मोनसे आलदाखालाय बिगुरा मोनदो मोनलायलाय गोथावानो 비구라네 이렇게 더가 비구라
le mana ma woman han le na se go to jai na le ga ba ang ga le ne tha wa